गोदो गोदायनिफ्रायनो बे जायगानि बिमा बिफाफ्रा थैजोबनाय हिसाबै बे मुजाबारिया दिनै गुबुन हारिनि आखायाव गोग्लैनानै दं। ओमफ्राय जों दा दिनै जों मिथिनो रोंनायसिम मिथिनानै जों 2009 सननिफ्राय जोङो बे हाखौ जों मोनफिननायनि जों राहा लादों। ओमफ्राय जोङो अनेक डकुमेन्ट्सफोरबो जों होबाय आरो अनेक जन डकुमेन्ट्स होनानैबो जोङो दिनैहाय बे डिसि अफिसावनो जोङो कर्टनिफ्राय लाबोनानै नैबाहाय संगिता देबि होननाय सासे एसिएस दंमोन। बियो जोंनि साबा मानसिखौ जोंखौ बे हानि बिगोमा गासिबो बर'फोरजोब बे मुस्लिमफोरनि नङा होननानै जोंखौ राइट होनानै थांदों। बियो जोङो देरहानानै थाबाय साबाया। ओमफ्राय बाखि माखा जोङो 26 जन दंमोन। बे जेनेबा बिसार जायाखिसै बेखौ बै साबाजोंनो जोंखौ क्लाब खालामदों आरोखि क्लाब। दा बेयाव जोङो दिनैसिम जों 2017, 18, 19, 20आनो होनदो जों दिनैसिम जोङो बेखौ खथ्थ'बार जोङो मानसि गिदिर गिदिरखौ लानानै जोङो माबाबाय मा होनो थाबायबाय। अब्लाबो जोंनि हा दिनैसिमबो इनक्लुजारफोरनिफ्राय जोङो रिकभार जों जायाखै। दा बेनिखायनो जोङो बिनिफ्राय लाना थांनानै बिटिसि आवसो हाया नोंसिनि माबाया सत्त अधिकारा होननानै जोंखौ हजों बिटिसिआव थांनानै जोङो बेखौ आरोबाव जोङो पेटिसन गारहैदों आरोखि। जोङो मा होनो मेम'रेन्डाम गारहैदों आरोखि। मेम'रेन्डाम गारनायाव दा बिसोरो मा खालामबाय, बै 2017, 18निखौ आगोलनि बिटिसिनि चिफ अफ जोंनि फाइलफोरखौ गासिखौबो दोनखोमाजोबनानै जोङो दिनैहाय जोङो बिदि गोदाव सोराव जादों। लास्टआव जोङो आरोबाव बेबायदिनो जोङो नागिरनानै आरोबाव जोंहा जनरल बसुमतारी, दावराव देख्रेमोनखौ लानानै ओमफ्राय माबा मा होनो अनेक जन दंमोन। थेवब्लाबो जोंनि हाखौ मोनफिननायनि राहाखौ जोङो बिटिसिआवनो एरख'फिननानै जोङो बै मा होनो सुबलक्ष्मि देखा होननाय सासे एसिएस जइन्ट सेक्रेटारि दंमोन। बियो जोंनि माबाखौ खुनुरखम जोंनो मोनसे नटिस माबा मोनसे डकुमेन्ट्स हरदोंमोन। बे डकुमेन्ट्सखौ मोनफिननायाव जोङो दा फिर जोङो नैबे फैनाय दानि सरखार गोदान, जाय फलाव दा बिटिआरनि चिफ प्रमद बर', फेरेंगा, गबिन्द, बिसोरनि आखायाव जोङो आरोबाव जोङो राहा लाफिनदोंमोन आरोखि। राहा लाफिननायाव जोंनि बुस्थुफोरखौ मोजां जोङो सारिजारि बिसार खालामनानै जोंनि हाखौनो जोङो लाफिननांगौ। जोंनिसोखा बियो आइमोननि आफामोननि गासिबो जोंनि हाखौबो जों बेखौ जों मोनफिननांगौ। जों बिसोरनो जों गथाया बेबायदि मोनसे मेम'रेन्डामावनो जोङो जाहा जनरल बसुमतारी, दावराव देख्रेमोनहा बिटिसिनि सेक्रेटारिनिफ्राय प्रमटेड खालामनानै जोङो प्रिन्सिपालनो जोङो गथायना होदों आरोखि। जोंथ' दा राहा लागासिनो दं, जों नागारा। जों आरो गोदान जों जिहेथु बे हाखौ जोङो मोनफिननायनि राहायैनो बिटिसिआबो बानायाखिसैब्ला होआखिसैब्ला जों ओंखायनो हाइकर्टआव जों हाइकर्टसिम जों दा बे खामानिखौ मावख'नो थाखाय जोंहा सार बिमल मुसाहारिखौ जोङो दायित्थ' होनाय जादों आरोखि।